माबे माथानि गोजा बैसागो जोबखांनायनि बेफोरबो गोदान नामा माथानि बेसे दाम बियो बेसे दाम 1500 1000 बैसागो दा बायस्रायनो बायदि बायाखै मानसिफोरा हाबानि दां बैसागोनि हाबानि नैबे माइ बेफोराव मास्राइस मास्राइस फैदो बैसागोनि हाबानि ड्रेस नांगौबा सिंग्रा बाजाराव लैहोर फैदो बायना लादो मोजां सोलिदोंबा दा आदसा दे नै मोजांसो फैबावबाय बैसागो जोबस्रांनायनि फांसन नायो होनोबा कार लाफैजायो आरो सिंग्रायाव थांबाथाय ओंखारनानै बाजिबाय दखानाव मोनो आरो हेर मोनो आरो मोजां माथानि फैबाय एबार बैसागो गोदान समायना माथा मास्राइस बैसागो जोबस्रांनायनि मोजांसिन फैबाय माथो सिंगेल लफाय